नै बिथाङा माबायदि नायखायो नालाय बे फाग्ला बिदिजों जायो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो आंखौ कमेन्ट खालामनानै सोंहरबाय थायो आदानि दारिखौ खाफ्रांगे बायदिसो नुयो सिनबा माबायदि नुगोन सिनदो होननानै बुंबाय थायो आरोना बेनिखायनो आङो दिनै थानो हाथारला नोंथांमोननि बिदि कमेन्ट खालामनायखौ नुनानै ओमफ्राय आङो दिनै दारिखौ सिनजोबनोसै आरोना लाल गथ'नो एसे बोरैबा गाज्रि नुथारो आंखौ सेंग्रा गोरलै बायदि नुयो बेखायनो आं दारिखौ सिनसै नै ब्लेड माबा लाखाबाय आङो मा होनना बुङो नोंसिना बेखौ दारि हग्रा लाखाबाय आरोना सिननोसै आं दायो नै आयनाव नायलायबावासो आं सेसलाय सयथिबो रानदरन नुखाबाय Laga. अच्छा मलाई बेदि खायबावनायसो जाबाय माथो गोबोरखि जाग्रासो नुखाबाय ए बोरै जावखोलै सिनजोब्बाय आं नै र' लोगोफोर फाइनालि आं दायो सिनजोबथारनोसै दारिखौ सिनजोब्बाय Seriously?